गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। खौरांखौ जागायनायनि सिगां बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थाबैनो 20K खालामनानै होदो। गोजोन्थों। थांनाय साननैसो सिगां हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव चन्दन ब्रह्मआ सोर, चन्दन ब्रह्मखौ आं सिनाया होननानै गोख्रों बाथ्रा बुंदोंमोन। बेखौ लानानै बिटिआरनि राजखान्थि फोथाराव गोख्रों दान्थे-बिदान्थे सोलिगासिनो दं। बेखौ लानानैनो गोख्रों खेंफोरथि होदों बै समनि एमसिएलए एबा आथिखालाव बिटिआर सरकाराव मावफुं सोद्रोमा जानाय धनन्जय बसुमतारीया। गावनि एमसिएलए जानाय समाव मोनदांनाय हाग्रामा महिलारिनि आखल-आखुथायफोरखौ लानानै गासै बाथ्राफोरखौ खेंफोरथि होदों धनन्जय बसुमतारीया। बै समाव चन्दन ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारिनि सासे आगदा आखाइनि दैदेनगिरिमोन। नाथाय दिनै बेबादि दैदेनगिरिखौ हाग्रामा महिलारि बिथाङा सिनाया एबा सोर होननानै मानो सोंथि खालामदों? धनन्जय बसुमतारीया हाग्रामा महिलारिनि बेबादि बाथ्रा बुंनाया बर' हारिनि थाखाय आरो काउन्सिलनि थाखाय लाजिनांथाव होननानै बुंदों। चन्दन ब्रह्म बिथाङा बिटिसि जानायनि सिगांनिफ्रायनो बिपिएफआव एबा बिटिसिआव गोबां बिहोमा होबोनाय सासे दैदेनगिरि। मोनसे समाव चन्दन ब्रह्म बिथाङा बिएलटिनि भाइस चेयारमेनमोन। बेनि अनगायैबो चन्दन ब्रह्म बिथांनि नाजानाय आरो हेफाजाबावनो बिटिसि गोरोबथाया जादोंमोन। बेजों लोगोसेनो चन्दन ब्रह्म बिथाङा बिटिसि काउन्सिलनि सासे लेङाइ गाहाय खुंगिरिनिबो बिबान सामलायखांबाय। लोगोसे बिपिएफ दोलोआव थानानै लेङाइ आफादगिरि बिबानखौबो सामलायदोंमोन। हाग्रामा महिलारिनि थाखायनो गोख्रों दैदेनगिरिफोरा बिपिएफ दोलोखौ नागारलांबाय होननानै बिथां धनन्जय बसुमतारीया फोरमायदों। बिथां धनन्जय बसुमतारीनि बायदिब्ला बिस्वजित दैमारि, इमानुएल मोसाहारि, राजिब ब्रह्म, प्रबिन बर' आरो माखासे गोख्रों दैदेनगिरिफोरा बिपिएफ दोलोखौ नागारनानै दायो गुबुन दोलोआव जयेन जाहैबाय होननानै धनन्जय बसुमतारीया फोरमायदों। बेजों लोगोसेनो हाग्रामा महिलारिया दोलोनि मावफारिया आरो दोलोनि दैदेनगिरिफोरखौ बेबादि आखुथायजों बाहायोब्ला एबा बिथोन होनानै खामानि मावोब्ला बिपिएफ दोलोआ जोबस्रांनो बारा गोबाव सम गैला होननानै बे गोख्रों अजदखौ होदों इएम धनन्जय बसुमतारी बिथाङा। अक्ट'बर दाननि जागायजेननाय समावनो मोनसे गोनां खौरां। 19 केजि लिरथायनि गेस सिलिन्डारनि बेसेना फिन बांनायनि लामायाव। एलपिजि सिलिन्डारनि बेसेना गंसेयाव 209 रां बारायसिगोन। संग्रा गेस बाहायग्रा रायजो-राजाफोरनि थाखाय बेयो गाज्रि खौरां। मैया एबा 1 अक्ट'बरनिफ्राय गेस सिलिन्डारनि बेसेनखौ 209 रां बारायनानै होबावबाय। मख'नो गोनांदि थांनाय समाव एलपिजि गेस सिलिन्डारनि बेसेनखौ 158 रां खमायनानै होदोंमोन। नाथाय दायो फिन आरोबाव सिगाङाव खमायनानै होनाय बेसेननि रुजुनायाव बांसिन रां बारायनानै होनायखौ नुनो मोन्दों। मैया एबा 1 अक्ट'बरनिफ्राय मानास माहारियारि हाग्रामाखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होफिनबाय। थांनाय 5 जुननिफ्राय दैज्लां बोथोरनि थाखाय दावबायारिफोरनि थाखाय मानास माहारियारि हाग्रामाखौ बन्द' खालामनानै होदोंमोन। नाथाय 1 अक्ट'बरनिफ्राय दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होफिनबाय। बिटिआर गोरोबथानि उनावबो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया बिटिआरआव थिसनजायाखैमोन। नाथाय साननैसो सिगां आसामनि केबिनेट जथुम्मायाव फोसावनाय बायदियै 3.1 दफा बायदियै बिटिआरआव गामि सोसननायखौ मावफुंनाय बायदियै बिटिआरआव गोदानै थिसनजानाय गहपुरनि जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव बिटिआर हाबनायखौ बरायनाय गिदिरथार सुबुं गौमा हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी आरो बिटिआरनि साफ्रोमबो मावफुं सोद्रोमाफोरजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना बाहागो लागोन। फैगौ 3 अक्ट'बर एबा गाबोन बे गिदिरथार सुबुं गौमाखौ लानाय जागोन। माखासे सान सिगां हाल्फ लिटारनि दै बथल एबा खावसे लिटारनि दै बथलआ बन्द' जासिगोन होननानै रायजो सरकारा फोसावनानै होदोंमोन। नाथाय बेखौ लानानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा फोरमायना होदोंदि हाल्फ लिटार एबा खावसे लिटारनि दै बथलआ बन्द' जानाय नङा। बेनि सोलायै 250 मिलिलिटारनि दै बथलासो बन्द' जागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावनानै होदों। आसामनि सोलोंथाइ बिफाना फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि थाखाय माखासे गोनां गोदान आयेन फोसावनानै होदों। सासे सरखारि फोरोंगिरिया टिउसन फोरोंनो मोननाय नंला। फरायसाफोरनो हमवर्क हरनो मोननाय नंला। फरायसाफोरखौ सरखारि फोरोंगिरिफोरा प्राइभेट टिउसन खालामनो मोननाय नंला। 3 थाखोनि फरायसाफोरनो हमवर्क हरनो मोननाय नंला। 10 थाखोनि फरायसाफोरनो 2 घन्टानि थाखायल' हमवर्क हरनो हागोन। थाखो खथानि गासै खौरांफोरखौ फोरोंगिरिया लाबाय थानांगोन। गंफ्रोमबो फरायसालिखौ साखोन-सिखोनै लाखिनांगोन। फरायसालिनि वालफोराव फरायसाफोरा जेबो लिरनो मोननाय नङा। फरायसालियाव जानबुं एबा मबाइल लाबोनो मोननाय नङा फरायसाफोरा। लोगोसे फरायसाफोरा फरायसालियाव स्मार्ट घड़ी गाननानै फैनो मोननाय नङा। आसामनि सोलोंथाइ बिफाना फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि थाखाय बे गोनां आरो गोख्रों आयेनफोरखौ फोसावनानै होदों।
धेमाजि जिल्ला इउबिपिअआ डक्टर गाम्बारु मोसाहारिनि सायाव मोनसे खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों माखासे दाय जाबसिननानै होदोंमोन। बेखौ लानानै धेमाजि जिल्ला इउबिपिएफनि लेङाइ आफादगिरि मिथिसार नार्जारिया बेनि हेंथायै गोख्रों खेंफोरथि होदों। बिथां डक्टर गाम्बारु मोसाहारिखौ सिटल कम्पानिनि इन्टारप्राइजनि सायाव मोनसे दाय जाबसिननानै सिएम भिजिलेन्सनि हान्जाया 15 सेप्तेम्बराव बिथां डक्टर गाम्बारु मोसाहारिनि न'आव थांनानै सिग्रोमहैदोंमोन, नाथाय सिएम भिजिलेन्सनि हान्जाया जेबो फोरमान मोननो हायाखै। जिल्ला इउबिपिअ आफादनि दैदेनगिरिफोरा गाम्बारु मोसाहारिनि सायाव नंखाय बाथ्रा बुंनानै माखासे राजखान्थियारि गोहो लानानै पलिटिकेलि मार्डार खालामनो नागिरदों होननानै मिथिसार नार्जारिया बुंदों। बिथां गाम्बारु मोसाहारिखौ पलिटिकेलि मार्डार खालामनानै इउबिपिअआ बिकेडब्लिउएससिखौ थोंजोङै सालायबाय थादों। लोगोसे बिथां गाम्बारु मोसाहारिया 140 कौटि रांनि सायाव बेले-बेजे दं होननानै इउबिपिअ आफादा बुंनाया नंखाय। बिथां गाम्बारु मोसाहारिया बुंदोंमोन बिकेडब्लिउएससिआव माखासे सुजुग सुबिदाखौ लानो हायो होननानै आरो लोगोसे स्किम एनाउन्समेन्ट होदोंमोन। बेखौनो इउबिपिअ आफादनि दैदेनगिरिफोरा उल्थायै डक्टर गाम्बारु मोसाहारिया 70 कौटि रांनि स्टल इन्टारप्राइज कम्पानिनिफ्राय माखासे रां लाबोदों आरो बैफोर रांखौ जाजोब्बाय होननानै बुंदों। नाथाय बैफोर बाथ्राया गासैबो नंखाय होननानै धेमाजि जिल्ला इउबिपिएफनि लेङाइ आफादगिरि मिथिसार नार्जारिया बुंथिदों। तामुलपुर जिल्ला नागापुर ओनसोलनि गोबां आइजोफोरा खुद्रिसारदों। सरकारनि अनसुंथाइफोरनिफ्राय जानगाराव थानांनायनि थाखाय खुद्रिसारदों। नागापुर ओनसोलनि आइजोफोरा नागापुरनि रेगे-रेगां बिअनि बेन्दोंआव थानाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरा ज' जानानै गावसोरनि जेंनाफोरखौ मावफुंनो थाखाय सोरखारनिसिम दाबि खालामदों। गाहायै नागापुर गामिखौ रेभिनिउ भिलेज खालामनांगौ, फानिथांखि लामानिफ्राय नागापुरसिम थांनाय लामानि मथंगा दैमानि सायाव दालां लुफुंनांगौ, नागापुर हालामनि लामाफोरखौ पाक्का लामा खालामनांगौ, सरकारनिफ्राय सौफैनाय अनसुंथाइफोरखौ मावफुंनांगौ, माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिटिआर सरकारा होनाय 75,000 रांखौ होनो नांगौ होननानै आइजोफोरा दाबि खालामदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।